खुलुमबाय बयखौबो जाख्ल'नाय गैयै काराक्सन गैयै सरकार सालायगोन होननानै बै समावहाय मानगरेट प्रमद बर' बिथाङा रायजो राजाफोरनि सिगाङावहाय बुंनानै लादोंमोन आरो बिनि अनगायैबो इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरिफ्रानो बै समाव बुंदोंमोन बिटिसिआव इउपिपिएलआ सरकार दायोब्ला बिटिसिनि रायजो राजाफोरनिफ्राय थाइसेबो रां लायालाबानो जोङो बिटिसिनि रायजो राजानो सरकारि आसनिफोरखौ राननानै होगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन आरो बिनि अनगायैबो बिटिसिनि सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरनिफ्राय थाइसेबो रां लायालाबानो जोङो साख्रि होगोन होननानै इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरिफ्रा बै समावहाय बुंनानै लादोंमोन बिथांमोना बै समाव खोथा होनानै दिनै खोथा लाखिनो हायैयासो बे जोबोद लाजिथावना जादों होननानै आङो सानो रायजोफोर बिथांमोना बै समाव काराक्सन गैयै सरकार सालायगोन होननानै रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंनानै लाबाय दिनै जोङो खौरां बिजों ससियेल मिडियाफोरावहाय नुनो मोनबाय साख्रिनि मुङाव लाख लाख रां लानानैसो सेंग्रा सिख्लाफोरखौहाय साख्रियाव थिसनदों होननानै खौरां बिजोङाव गोसारनायखौ जोङो बे समावहाय नुनो मोननाय जादों रां लायै लायैसो जुदि साख्रि होयोब्ला अब्ला गोरिब न'खरनि सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रा माथो साख्रिखौनो मोननो हानाय नङा बे जोबोद दुखुनांथाव जादों थांनाय 17 आगस्ट बिटिआर सरकारजों फोसावजानाय भिसिडिसि सेक्रेटारि फरेस्ट ग्रेड 1 फरेस्ट गार्ड साख्रिनि फिथाइ फोसावखांनायनि उनावहाय समाजारि बिजोङाव गोबां रां जाख्ल'नायनि अजद गोसारनायनि सायावहाय बिटिआर सरकारखौ नायबिजिरनो थाखाय खावलायदों चिरां बिजनीनि एडभकेट खोरोमदाव गयारी बिथाङा खोरोमदाव गयारी बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला बिथांनिफ्रायनो गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मिथिना लानो हागोन दा बेनि सिगाङाव सासे आइजोआ ससियेल मिडिया बा खौरां बिजोंनि गेजेरजों मा बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना बिथांनि फोरमायनाय सुंद' भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोदो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आङो फंसे खोथा होननो सानदों दानि बिटिआरनि साख्रिनि ओंखारनायखौ आं दुखु मोनदों दिनै आंहाबो फिसा हौवाया दङमोन दानि फरेस्ट डिपार्टमेन्टआव होदोंमोन पासआथ' जाखादोंमोन जोंना फैसा हैनो हायैनि जायाखिसै आंनावनो फैबाय बिसोरो बुधबारखालि फैनानै रायलायहैदो होननानै बुंबाय माबा शुक्रबाराव रायलायहैदो होनबाय बिस्थिबारावथ' 9:30 जाहैबाय आरो ओमफ्राय गावनो थानाय नङा शुक्रबाराव होननानै सुनिबाराव लेंहरबाय सुनिबाराव थांबाय जोंनाव फैसा बिबाय 8 लाख ओमफ्राय फैसाथ' जोंहा गैया मा खालामनो मालायहा होलांबाय 8 लाख ओमफ्राय जों एथ' खस्थ' मावबोनायजों आङो कुसुगाव समस्तियाव आङो प्रेसिडेन्ट जाबोदोंमोन आं बे समाव उकिल मुसाहारि सारा देरहाबोबाय आंनो गामि साब्रै कालेक्सन खालामनानै बयबो देरहाजोब्बाय बे समाव दोहौ जाबाय गिलु फालु दोहौ जाबोदों देरहादोंबो जोंनि कुसुगाव समस्तियाव जोंनो कालेक्सन खालामजोबनानै रम्फाजों आंजों बेसे मोजां देरहादोंमोन दा जोंखौनो नायफिना जोंनि फिसानि साख्रियावबो सिन्थाय थाखा बिबावो बेनो जाबाय बिटिआर सरकार होननाया बिटिआरआ मोजां होननाया बेनो परिबर्तना बेनो नामा गैयिफ्रा थाखाखौ होनो हायाबा माजों साख्रि मोननो बे माहाजोनफ्राल' थाखा गोनांफ्राल' होनानै लाथोंसै जोङो गुवाहाटियाव खरावसो केस हैनांसिगौ होनबासो बुजिसिगौमोन थाइसेबो नाङा होनलाय आं होनबाय आंनो नाङा मालिहा होदोंबाबो आं होआ आं खस्थ' मोनबोनाय मानसि होनबाय आङो मानिया बे सारा दाना होनबाय बियो प्रमद सारनावसो सोंनांसिगोन नोंनिया बिदिबालायसो जाबावबाय आंखौ होमबा प्रमद साराबो लिंक दंफायो नामा थाखा लानायावलाय आं बिराद दुखु मोनदों बेनो परिबर्तना थाइसेबो फैसा नाङा होननाया 5 फैसाबो नाङा ओरै मोनगोन होननाया दासो गासिबो 8 लाख 9 लाख थाखा लानायासो गासिबो साख्रिया मोनजोब्बाय जोंनि एरियायावथ' गैया सासेल'नो हिनजाव मालाय बेबो मोनबाय बेनो जाबाय परिबर्तना सोर थानो गोसो जाबावनांगौ बाहाय बेबायदिबा इसे मोजां लिडार दंमोन जोंहा जोंखौथ' नायसननांगौमोन ना जों सोर दुखु मोना जानो आंबो एथ' खस्थ' लाबोनाय गारि गह्रा सालायनानै इलेक्सनावबो आङो 18 बार गारि लांदोंमोन आङो एखमबा 1800 एखमबा 2000 लादों बिनि फैसाखौबो मोनाखै आं इलेक्सनाव आङो 80-90 हाजार गारदों आंना फिसाया दाबो रायगासिनो आंखौ मिथिदों बोरो माने जेबो मोना होननानै रायो
एसे एनै मोनबाय हनै बेबो लोमा 1 लाख थाखाखौनो आखायाव दैनो मोनाखिसै जोङो सासे प्रेसिडेन्ट जानानै 1 लाख थाखायानो आखायाव दांनो मोना जोङो होनबा जोङो बे परिबेथनाव थानानै मा मोनबावनांगौ फिसाफ्राबो साख्रि मोनाबा सोनो हायाबा दलर जिरायनानै थानोसै आं एबाराव जोंनाव बेबायदि थाखा बिनो नाङामोन 8 लाख आयौ थाखा होबासो मोनो 8 लाखआ आयौ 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 बिदि जायो सोलायजोबदो रायजो राजाफोर गासिबो जोंनो रागा जोंनो ओंखारबाय दा नै आंहाथ' अमेन डे खालामबाय माबायाव नारेंगुरियाव 7,000 गोजों खारदों बाहायबो आंसो खरस खालामजोबदों दै लायनाय मा लायनाय आंनि गोसो गोरबोआवसो दंसै एथ' खस्थ' खालामनानै जेबो मोनै आरो बिनि सायाव लोमजानाय आंहा बिसि गोबाव लोमजादों आङो मास मोनसे टाइफड जालायलायदों आंहा मिटिं खुङै खुङैनो बाव सोरबा थाखा हरदों आंनो रावबो हराखै आंनो आंनि गोसो गोरबोआवसो दङ रायजोफोर एबाराव गासिबो सोलायजोब गासिबो साख्रि मोनैफ्रा गासिबो दाहो जोंहा एबाराव मोनसे लानानै परिबर्तन खालामनांगौ साख्रि मोनैफ्रा बे थाखा होग्राफ्राल' होजोबथोंसै आंनि बे मोनसे रिकुवेस्ट बियो आरो गुवाहाटि हाइकर्टआवबो थांनानै जोङो माबा हैनांगौ केस हैनांगौ बेबायदि थाखा लानायखौ आं बावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों दिनै मोनसे प्रेस मिट खालामनो नागिरदों आरो बे प्रेस मिट खालामनायनि गुबै थांखियानो जाहैबाय बावैसो बिटिसिनिफ्राय फरेस्टार ग्रेड 1 आरो पिसिटिसिनि सेक्रेटारि लेभेलनि जिथुनाखि रिजाल्ट आउट जाबाय बेनि सायाव आङो फंनैसो बिटिसिनि नोगोरारि जानानै प्रेस मिट खालामनो नागिरदों दा आं गिबियाव बिटिसि गभर्नमेन्टखौ गिबियावनो आङो साबायखर बावग्रोगोन बे गासै पस्टखौ क्रिएट खालामनायनि थाखाय दा बिनि उनाव आङो बेखौनो बुंगोन जे रिजाल्ट ओंखारनायनि माखासे समनि उननिफ्रायनो ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जादों जे सोरबाया साख्रिखौ मोननो थाखाय गोबां बिबांनि रां होनांदों सोरबाया मेरिट थानानै बे साख्रिखौ मोननो हायाखै दा बेफोरबायदि ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जानायखौ जोङो नुनो मोनदों दा आं बेनि सायाव सरकारखौ खावलायगोन गिबियावनो जाहाथे सरकारा बेनि सायाव मोजां रोखोमै तदन्त खालामो मानो होनोब्ला सरकारा बेवहाय दायथ' थाबाय जे रांखौ लामारदोंब्ला रांखौ लानानैसो साख्रिखौ गोमादोंब्ला सोर होदों बबे लेभेलाव जादों बे खामानिया दा बेखौ सरकारा तदन्त खालामनांगौ आरो बेनि सायाव जुदि ओंखारमारोब्ला सरकारा जायफोर बेक्तिया जायफोर अफिसार्सफ्रा बे खामानिखौ मावदों बेनि सायावहाय गोख्रों राहा लानांगौ मानो होनोब्ला जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय मेरिट थानाय स्टुडेन्टफ्रा दिनैहाय बे साख्रिखौ मोननो हायाखै होननानै अजद दिखांदों दा बेनि थाखायनो आङो बिटिसिनि सासे नोगोरारि जानानै बेखौहाय सरकारनिसिम खावलायबाय मानो होनोब्ला जोंनि बिटिसिआव थानाय गोरों गोरों गथ'फोरा जुदि बेफोरबायदि रांजोंसो जुदि साख्रिखौ मोनोब्ला जोंनि बिटिसिआव थानाय गोरों गोरों गथ'फोरा साख्रिनिफ्राय बन्सित जानानै थालांगोन आरो बिथांमोननि गावखौ सुंथानायनि राहाया गोमागोन होननानै जोङो बयबो बुजिनो हायो दा बेनिखायनो जिहेतु दानि सोलिफुबाय थानाय बिटिसि गभर्नमेन्ट एबा बिटिआर गभर्नमेन्ट बिथांमोना बिटिआर गभर्नमेन्ट होनबाय थायो बिटिसि गभर्नमेन्ट जायखौ जायफोरा सालायगासिनो दङ बिथांमोनहा बुंबाय थायो जे गुड गभर्नेन्स होननानै जाख्ल'नाय गैयै सरकार सालायदों होननानै बिथांमोनहा बुंबाय थायो मोजां जाख्ल'नाय गैयै सरकार सालायदोंबा बिथांमोना मोजां नाथाय दिनै ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जाबाय गोबाङै गोसारबाय दा बेनि सायाव बिथांमोना तदन्तखौ खालामथारनांगोन होमबासो बिथांमोननि जिथुनाखि गुड गभर्नेन्स जाख्ल'नाय गैयै सरकार सालायनाय बियो बिथांमोना बेखौहाय प्रुभ खालामनो हागोन नङाब्ला रायजोफोरनि गेजेराव बियो माने गुबुंले बार बारगोन होननानै जोङो बुंनो हायो फरेस्टार ग्रेड 1 फरेस्ट गार्ड आरो पिसिटिसि लेभेलनि सेक्रेटारि बेवहाय जेसेबांखि पस्ट ओंखारदोंमोन डिपार्टमेन्टआ एडभार्टाइजमेन्टखौ होबाय फरेस्ट गार्ड फरेस्ट ग्रेड 1 आरो पिसिटिसि लेभेलनि सेक्रेटारि बे डिपार्टमेन्ट आरो रिक्रुटमेन्ट बर्डआ बेसेबां काट अफ मार्कसिम साख्रिखौ होनो हाखो बेखौ क्लियार खालामनांगौ आरो जायफ्रा दिनैहाय सायख'जाबाय साख्रिनि थाखाय बै सायख'जानाय
बिनायसाफोरा बेसेबां मार्क मोननानै दिनैहाय सायख'जाखो साफ्रोमनिखौबो बेखौहाय क्लियार खालामनानै होनांगौ जाहाथे साफ्रोमबो बेयाव एप्लाइ खालामनाय एबा बिजाथिफोरा क्लियार जानो हायो जे आं बेसेबां मार्क मोनदों जायहा बेसेबां मार्क मोनदों बेसेबां मार्क मोननानै साख्रिखौ मोननो हाखो जे आं बेसेबां मोनदोंमोन जाहाथे साफ्रोमबो बिजाथिफोरा क्लियार जानो हायो बेखौहाय क्लियार खालामना होनांगौ काट अफ मार्क्स आरो साफ्रोमबो बिनायसानि मार्कशिटखौहाय होमबानो क्लियार जागोन दा बेखिनियावनो आं जोबथारनायाव बुंनो सानबावदों जे बेखौहाय साफ्रोमबो बिजाथिफोराबो जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन जायफ्रा दिनै सायख'जायाखिसै बिथांमोनाबो दायथ' थायो जे बिथांमोनाबो मोनसे लामा दङ बेखौहाय मा खालामनांगोन बिथांमोना RTI नि गेजेरजों बिथांमोना नायबिजिरसंनो हागोन जे बेसेबां काट अफ लानानै साख्रिखौ मोनमारदों आरो सायख'जानाय बिजाथिफोरा बेसेबां मार्क मोनमारनानै साख्रिखौ मोनखो बेखौहाय नायबिजिरसंनो थाखाय RTI खालामनानैबो बिथांमोना नायनो हागोन जायफ्रा बिजाथिफोरा मोनाखिसै जायफ्रा एप्लाइ खालामदों आरो सरकारनि फारसेबो बे दायथ'आ थाहैबाय जे तदन्त खालामनांगौ जे बबेयाव मा जामारदों दिनै जायनि थाखाय ससियेल मिडियायाव गोसारबाय जे रां लानानै साख्रिखौ होदों बेनिफ्राय नेक्स्ट एडभार्टाइजमेन्ट होयोब्ला सरकार गोदान जानायनि उनाव सरकारा जोबनोसै सरकार गोदान जानायनि उनाव जेब्लानाखि एडभार्टाइजमेन्ट ओंखारगोन साख्रिनि पस्ट ओंखारगोन जाहाथे बै पस्टफोराव साख्रि थिसननाया जाहाथे ट्रेन्सपारेन्ट जायो जाहाथे थाइसेबो रां लानानै रावबो बिजाथिया साख्रिखौ लानो गोनां जाया बेखौ जाहाथे जायखि सरकार फैया मानो बिथांमोना जाहाथे मोजाङै नायबिजिरो मोजाङै सरकारखौ सालायो बेखौ आङो BTCनि सासे नोगोरारि जानानै खावलायहरबाय मानो होनोब्ला जोंनि BTCआ गोबां खस्थ' खालामनानै मोननाय 2003 मायथाइयाव जों BTC मोनदों बिनि उनाव फैनानै आरोबाव 2020आव BTR एकर्ड जाबावबाय BTCनि सिङावनो दा बेखायनो जोङो गावखुंथाइ जिहेतु मोनबाय गावखुंथाइ मोननानैबो जुदि जोङो जोंनि BTC ओनसोलाव थानाय गोरों गथ'फोरखौ मेरिट गथ'फोरखौ जों जुदि साख्रिफ्राव थिसनथाइ होनो हायाब्ला बे जोंनि थाखाय फेलें जागोन दा बेनिखायनो जायखि सरकार फैया मानो मोजाङै थिसनथाइ होनांगौ ट्रेन्सपारेन्टलि जायफ्रा मेरिट गोनां बिसोर थिसनथाइखौ मोननांगौ बेखौनो आङो खावलायो दा जोबथारनायाव आङो BTC सरकारखौ खेबसेबाव खावलायबाय बिनि सायाव तदन्त खालामनो थाखाय आरो बेखिनिखौनो आङो बुंनानै आंनि दिनैनि प्रेसखौ होनाय जाबाय।